Thôi. Im lu bongga. Sandunga ओरैबादि गोसा नै लोगोफोर मोदान खावनाय गोसा नि मालाबा सान्दुंखौबो नांगौ जायो न' मालाबा समावसो नांगौ जाया हाय मुतु हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो माने आङो शर्ट भिडिअ बानायदोंमोन आरो भिडिअखौलाय बानायखांबाय ओमफ्राय दा बोथोराबो बिराद गरम ना दिनै सान्दुं गोसा ओमफ्रायो नारें काजि जानो लुगैदों आरो आङो मेंबायबो एसे शर्ट भिडिअ बानायनायावनो शर्ट भिडिअ बानायबाबो खेबसेयावनो जायाना गाले गाले बानायबाय थानांगौ जायो ओमफ्राय मेंनायजों लाबजों नारें काजिसो जानो लुगैबाय आं सान्दुं गोसाबाथ' आरो मोखैलु मोखैला जानो लुगैखायो ओमफ्राय आं जानोसै आरो दिनै नारें काजि ओमफ्राय आं जानायखौनो नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनाथ' नायनो थोनब्लाबो नायखानाय नङा नालाय बिनिखायनो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो शर्ट भिडिअ बानायनायाव बिदि देलायनायमोन नालाय ओमफ्राय खुथ'वाखै आरो आं ड्रेसखौ एबारसो थानांगौ नों मबाइल हमना होनांगोन ना न' लोगोफोर सिउ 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 बार बारदों अख्राङाव जोमै लादों दरजा फाङा होनबा नों मबाइल फुंदों नोंखौला नङाबालाय लाया ओमफ्राय नारें काजि Nugget. नारें काजि दंना गैया नोंलाय जोंनि खाफालावलाय Thôi. Im lu bongga. Gisole bangsa. Banai na. Nung banai. Nebai थानो हागोन नामा सोरबा? Ang लायगोन रा. खारदों ना खाराखै? खारदों. बोसोरावबाबो आंनो बावखाना होनांगोन. दाबाबो आंनो बावखाना होनांगोन. नोंखौ सपनासो सानदों आरो लायना होफानो सपना नै बानलु गोथां ओमफ्राय रं ओमफ्राय माबा संख्रि लगायबाय आं बारा जेबो लगायजायाखै बेखिनियानो जाना नायनोसै दाना ओइ मुथु जागोन ना जायाला टेस्टि बबेयाव लांनो मोजांसैलाय जाजोबनो हागोन ना हायाथाय आं बारा मोखैबो जानो हाया दसेनो हाथाय फैलाबायो थाइसेखौनो जेन तेनसो जानो हायो आं बेबो माहाय फिसाबासो ना जा आं हारसिं जाजोबनो हायालै आलु गोसा गोखै दुइथिंसो सायदों फैबाय दसेयावनो मा मोनसेयानो नों थांगाखै मोनसेयानो बिगुरखौ जाफायोमोन जों आरो
जानायनि भिडिअखौलाय माथो नायबाय थानो न' लोगोफोर मोखै जानाय नुबाला सोरबा सोरबा खुदै गफायो आंबो मालायफोरखौ माबा जानाय नुबाथाय खुदै गफानो नागिरो ओमफ्रायो जानायखौ बारा गोलाव देखायबाय थाला नै जाजोबनोथ' हायाखै बेखौ जाजोबनोबो एसे टाइम लागोन ओमफ्राय जों जाबाय थानोसै आरो भिडिअखौबो बेयाव फोजोबनोसै आङो जायफोरा जोंनि बे ओरैनो सिम्पोल बानायनाय भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन ए बे स्टेटासआव सोंनाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै मुथु माखौबा बुंनो ना takap जाना होननानै खोन्थायो माखौबा बुंनो होमबालाय बुंथ'ला दे होमबालाय एसेनोसै बाय बाय